Apa, neng aku sawo dengan na. Dini bisa menenang maya apa? बिथोनगिरि प्रवीण मैथा बर'नि बिथोन होनाय आरो दिहुनगिरि अनजालु बसुमतारीनि दिहुननायाव आगर गैयै आर'नाइ गोदान आबुं बर' सावथुना सौफैगासिनो। धेमाजि जिल्ला सानजारि नोगोर सिमेन्साफरिनि बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा बिथोनगिरि प्रवीण मैथा बर' आरो लखिमपुर जिल्लानि अनजालु बसुमतारीनि दिहुननायाव आगर गैयै आर'नाइ आबुं बर' सावथुना सौफैगासिनो। गोबाव समनिफ्रायनो गोब्राबै नाजाबोनायनि गेजेरजों बे सावथुना फैयै फैयै आबुं महर मोननायखौ गोजोननाय फोरमायदों। आगर गैयै आर'नाइ सावथुनखौनो सोलोंथाइ समाजारि जेंनाखौ बिथा खालामनानै सुजुनाय जादों होननानै मिथिहोदों। लोगोसे फैगौ 5 सेप्तेम्बर खालि बे सावथुनखौनो बेखेवनाय जागोनखौबो मिथिहोबावदों। गासै रायजो राजाफोरा बे सावथुनखौ अनसायगोनखौ मिजिंथिदों दिहुनगिरि अनजालु बसुमतारीया। गिबियावनो बड'लेण्ड रादाब, बड'लेण्ड बुब्लि, सुबुंसिरि रादाब, सानजारि खौरां, रियेल लाइफ आरो इउनिटेड निउस बिथांमोननिसिम आंनि गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोबाय। लोगोसे बे चेनेलखौ नायगिरि नोंथांमोननिसिमबो आंनि गोसो गोथारै नोंथांमोननिसिम आंनिफ्राय गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आं 2021 आव मोनसे बर' सावथुन दिहुनदोंमोन आर'नाइ। बे आर'नाइ सावथुनखौ नोंथांमोना गोबां अनसायदों आरो नोंथांमोननि अननाय मोननानै आंबो निजेखौ गावखौनो गोजोननाय मोनदों। बिदिनो फैयै फैयै देग्लायबो आं मोनसे बर' गोदान सावथुन दिहुननो आखायाव लादों आरो बे सावथुना 90% जाजोबनानै दंखायो आरो बे सावथुननि मुङा आगर गैयै आर'नाइ। बे सावथुनखौ आं नोंथांमोननि सेराव 5 सेप्तेम्बराव रिलिज होनो नागिरदों। नोंथांमोना 5 सेप्तेम्बर 2022 आव बे सावथुनखौ आबुङै नुनो मोनगोन। बे आगर गैयै आर'नाइ सावथुनाव आं बिनि सोमोन्दै फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों। आगर गैयै आर'नाइ सावथुनखौ नोंथांमोना गोबाङानो मोजां मोनगोन आरो जोंहा बिथां प्रवीण मैथा बर'नि स्क्रिप्ट डिरेक्सन बिनि नाजानायाव बा बिथांनि लिरनायावनो बे आगर गैयै आर'नाइ सावथुनाबो जोनोम मोनदों आरो बिथांखौ नोंथांमोनाथ' मिथिखायो, गोबां कमेडियान। बे सावथुनावबो गोबां कमेडियानजों लोगोसे गोबां मेसेज हाबनानै दं। बे सावथुना दानि सोलिफुनाय कलेज लाइफ, राजनितिक आरो दा बोरै सोलिगासिनो दं सासे स्टुडेन्टआ माबोरै मोनसे थांखि होसोनो थांनायाव बेसेबां खस्थ' जायो, बेसेबां रुगुं मोननो थाखाय बेसेबां खस्थ' सोरखिनांगौ जायो, बे सावथुनाव नोंथांमोना नुजोबगोन। बे सावथुनखौ नोंथांमोना नायनानै गोबां गोजोनगोन होननानै आं आसा खालामो आरो नोंथांमोना गोबां अनसायगोन। आंबो आसा खालामो बे सावथुना आंनि साननायाव गोबां रायजोफोरजोंनो अनसायजागोन आरो बे जोंहा मैथा बर' बा प्रवीण मैथा बर' बिथांनि 2016 निफ्रायनो बे स्क्रिप्टआ बेसेबांबा मेहनत खालामनानै, बेसेबांबा नाजानानै, बेसेबांबा मोजां सानस्रि बुथुमनानै दिनै बे सावथुनखौ आं जोनोम होनो हानायनि थाखाय बा आं बे स्क्रिप्टखौ मोननायनि थाखाय आं बिथां मैथा बर' बिथांनिसिमबो रोजा रोजा साबायखर जासिगोन। बिथांनि स्क्रिप्टआव आं दिनै प्रडिउस खालामनो मोननानै आंबो गोजोनदों आरो बे सावथुनखौ आंबो गावनो गोबां गोजोनदों आरो रायजोफोराबो गोबां गोजोनगोन। नोंथांमोना नायनो दाबाव, नोंथांमोना 5 सेप्तेम्बरनि उनाव बे सावथुनखौ आबुं महरै नुनो मोनगोन आरो दा बे सावथुनखौ बुकिंबो सोलिगासिनो आरो गोबां बुकिंबो फैबाय। हिर' आरो हिर'इननि महरै सोर एक्टिं खालामो? बे सावथुनाव गिबियावनो नोंथांमोना गोबाङानो मिथिखागौ
जोंहा सोरां नार्जारी बर'नि ग्लेमार एक्टर होनजायो बिथाङा दं आरो थांनाय बोसोराव आर'नाइ सावथुनाव थानाय मोगथां लोगोसे जुनमणि बसुमतारी जयश्री लंकेश्वर प्रबिन मैथा आरो निर्मल बिरमल आरो गोबां बिष्णुमोन दं राकेशमोन दं सोमदोनमोन गोबां आर्टिस्टआनो बेयाव दंजोबो सानजानिफ्राय सोनाबथिं जेसेबां आर्टिस्ट बिसोरखौ आं साफा साफा बासिनानै बे सावथुनाव बाहागो लाहोनाय जादों बेनिखायनो बे सावथुना गोबां मोजां जागोनखौ आसा खालामो नोंथांमोनाबो गोबां मोजां मोनगोन जोङो मिथिना मोनोमोन सासे जोंनि सरकारि मोनसे खामानि मावबोनाय बै समाव लोगोसे भलन्टियार आजिरा लानानै नोंथाङा सावथुन मुलुगाव हाबफैबाय नोंथांनि थांखि एबा नोजोरा मामोन सावथुन मुलुगाव हाबनायनि गिबि जाहोनानो आङो गोदोनिफ्रायनो कालचारखौ गोबां मोजां मोनोमोन आङो 2003 निफ्राय डिफेन्सआव बा आर्मि साख्रि मावदों EME रेजिमेन्टआव आरो बिनिफ्राय मावै मावै आं गेजेर गेजेरबो साख्रिनि गेजेरजोंबो एलबाम मेथाइ बहनखायोमोन नाथाय बे आंनि थाखाय डिफेन्सआव बा साख्रियाव थानाय समाव आंनो थोजासे सम मोनामोन बिनि थाखायनो आङो 18 इयार्स बा 18 बोसोर साख्रिखौ मावनानै आं भलन्टियार रिटायार लानानै फैदों आरो बे रिटायार लानानै 2020 आव फैनाय जादों बेनिफ्रायनो आं आर'नाइ सावथुनखौ दिहुनबाय आरो दा आगर गैयै आर'नाइ सावथुनखौ दिहुनदों आरो नोंथांमोननि अनसायनाय मोनोबा बिनिसाय मोजांनि सायाव मोजांसिन बा साबसिननि सायाव साबसिन आं सावथुन नोंथांमोननो दिहुननानै दिन्थिलांगोन होननानै आं आसा खालामो प्रडिउसार बर' सावथुन दिहुनगिरि लखिमपुर जिल्लानि नोंथांखौ लखिमपुर जिल्लानिफ्राय नोंथांनि बायदि जुदि बर' सावथुन मुलुगाव बाहागो लाफानो लुबैगोन आंथ' लखिमपुर जिल्लायाव दा आंनो होनजायो प्रडिउसारा नाथाय आं माने जोंनि लखिमपुर डिस्ट्रिक्ट बा लखिमपुर जिल्लानि गोबां लाइमोनफोरखौ आंजों जइन जाजानो लुगैयो आरो आंजों लोगोआव थाफानानै टीम वाइज खामानि मावजानो लुगैयो नोंथांमोना जुदि सोरबाफोर गोसो गुदुंबा आंजों कन्टेक्ट खालाम आंनि सावथुनाव बाहागो ला आं बाहागो होगोन आरो सासे सानै सुबुङा आंखौ कल खालामनानै आंबो हाबगोन बे सावथुनाव बिदि बुंनायाव आं बिथांमोनखौ बे सावथुनाव सोनाय जादों बेनिखायनो नोंथांमोनाबो सोरबाफोर गोसो गुदुंबा आंजों कन्टेक्ट खालामनानै लाजिया फाजिया नोंथांमोना बाहागो लाफै आं हानायमानि नोंथांमोनखौ बे सावथुन बा आंनि टीमाव सोलांनानै खौसेयै खामानि मावनो बाहागो लाफानो आं बाहागो होगोन जोंनि लखिमपुर जिल्लानि हारिमु आफादानो जा गोबां आफाद दं बिथांमोना हेफाजाब होदों गोबां हेफाजाब होदों आं बिथांमोनखौ साबायखर जासियो बिथांमोना थांनाय बोसोराव आंनि आर'नाइ सावथुनखौबो बिथांमोना गावसोरनो खस्थ' खालामनानै जोंनि बगिनदि साहित्य भवनाव बे आर'नाइ सावथुनखौ दिन्थिफुंनायाव जाफुंसार होदों बिनि थाखाय रोजा रोजा साबायखर बिथां गासै आफादखौबो लोगोसे आं देग्लायबो बिथांमोना अनसायगोन बा बिथांमोना बे आगर गैयै आर'नाइ सावथुनखौबो बिदिनो बाहागो लानानै आंनि सावथुन दिन्थिनायखौ जाफुंसार होगोन होननानै आं आसा खालामदों आं लखिमपुर जिल्लानि मुंगामुस्रि अनजालु बसुमतारी आंनि गामिया थौथौवा होनो डिस्ट्रिक्टआ नर्थ लखिमपुर पस्ट अफिस कदम आं बे लखिमपुर जायगायावनो जोनोम मोननाय आरो बे लखिमपुर जायगायाव आं गोदान प्रडिउसार हिसाबै जोनोम मोनदों बेयाव आं जेसेबां हायो मोजां मोजां सावथुन दिन्थिलांनो बा प्रडिउस खालामनो नाजागोन नोंथांमोननि हेफाजाब मोनोब्ला आंनि साननाया जौगालांगोन होननानै आं आसा खालामो जोंनि बर' फिसाफोर बा बर' सुबुं आरो सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गोबां बर' फिसाफोरखौ मोनसे खावलायनो लुबैदों नोंथांमोना बे सावथुनखौ नाय
बे सावथुनाव गोबां मोजां मोजां मेसेज नुनो मोनगोन गोबां मोजां मोजां मेसेज होनाय बा स्टुडेन्ट लाइफ बेफोरखौ नोंथांमोना नुनो मोनगोन बेनिखायनो आं जोबथायाव नोंथांमोना बे सावथुनखौ नायगोन होननानै आरो नोंथांमोननि अनसायनाय मोनगोन होननानै आं गोसो गोरबोजों आसा खालामनानै दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020263133 9101536360 70020263133 9101536360